আচ্ছা, তিনি 11 অক্টোবর 2025 সালমারিব তিনি তোমানি বাঙাই অর হাকে বরক মা কুথুং লাইখা তেই তোমানো মেসেজ রওয়ানি বাঙাই তিনি চুনো রিংখা হামবাই মিডিया फ्रेम दङ তিনি চুংগারো কুথুং লাইমাকে বসে थांनाय हजाग्रि मेला जे शान्तिर बाजारनि स्कुल माटो केहा रियांगनि फेस्टिवल तर अब प्रत्येक बছर अब देखि चलियो 33 तम उहा आरो जागाव चिनि त्रिपुरानि चीफ मिनिस्टार ब्रह्मनां मानिक शाह जे बुंकौ सामो चिनि ब्रुरावनो जे बांलादेश पार्वत्य चट्टग्रामनि केहा पर्वतनि फाये त्रिपुरा रायजोआव रियांगराव त्रिपुरा सेटेल खेपेयो हेमनो आबनो तेसे जों मुखा दुमनि कारण मुखा सामन कारण सिनि जों बो प्रेस मिट माखेहा ममला जों सुदु ताव जे त्रिपुरानि या सारा भारतनि परिवेश जे चले दङ ताव जे इलिगेल माइग्रेन्ट नतैया आबनो ति सामो जागासे तिनि काहामनि सा तिनि चालायमु नलेमु केहा समाजनि तो माने बदिमा फेस्टिवल से बरिखे जों हठात करे बांलादेश नि फाये त्रिपुराव रियांग रखो तंबायनि हिंसा उन कारण तिनि जोंबो मागथुंया कारण जों बनो कौक्स इनचुगो जे बीजेपी नि बा बं जे कुनु पंथ बंकेहा त्रिपुरानि चीफ मिनिस्टार बिनि मुखुदि बदिखे मुखाइमो बेथाके चुंसाया जों आबनो कम्बेन खेव जों आगामी दिनो जों अमरपुर डिविजननि अंगे रो जागाव के हाक्तल के आबनो बिखुब रेली खेनाय टोटली बकौनो बद्द खेनिंथ बकौनो रि साला निंथ जों बनो कौक्साइनाय जारा चिनि ब्रु रो सिनाय नुनाय एनजीओ तंनाय रनो जारा पार्टी तंनाय रनो बनो कौक्साइन जुबो चिनि एमएलए एमडीसी रो जारा बीजेपी रो चिनि खेतंनाय ताकुर नां कौक्साइन जुबो बसकांगो बदिखे कौ साथे म बे थाखे ब्रानफम खासात ना को किंतु बकौले स्टे हाकौया त्रिपुरानि चीफ मिनिस्टर से बदिखे सातों हंके जों ताहा चिनि मुखाव जों खानांले नाय नंगाय मामले जों कखनो बांलादेश नि दुया त्रिपुरा रायजोआव क्षुं मालाय र त्रिपुरानि जों भूमिपुत्र त्रिपुरा हानिमसा कारण चिनि ताव त्रिपुरा रायजोआव फा हेकमाखे रियानो से हांकम्मा हांकम्पाय फा राजा थेके रम्बे तिनिसु जराते जों जे राजानि सिंक्रानि सेनापति इंगे रायचा रायसंनि फाइने ब्रुरो तिनि मातारबारिनि जे आरो जे मतायो चिनि ब्रु सारा आरो बलिसि सरे याके बदि बेक्षं मालायनि फेमस तिनि जों हठात करे बांलादेशनि फाइने रहके चिनि मुखा मुसा सामन्त बंकेहा आरि ब्रुया बंनांनाय सने ब्रु बंसे बदिमा सरजन्त्र खेहाके चिनि खाव तंगया आमबो जारा ब्रांबेक बाय तनेराव दानां काबो nang aro pati tongtongpo kintu buskang bodima dofani bo samongke napo ko hero thai dorka tini chungnuya ke hanapo bobin ti ko salaimo tini bs ku niungya tini aro nini hojagi mela palone ro ponto baki sini jara nangnai sunai ninjuk bangma tongo সমাজপতি ni চৌধুরী tong kintu ko feroya ekmatro chini bromnang sar boboranjan riang titi edisini em bung keha koperoha trechini bromnang বিধানসভানি এমএলএ ব্রহ্মনাং স্যার ফিলিপস কুমার ইয়াং ব্রাঙ্ক নিচে সে কফেরো তিনি আবো কফেরো মো জাগাও মঞ্চ সাকাও যেভাবে কে এই বিজেপি নি এমএলএ তনাই চিনি ব্রুনো রিয়াংনো বংনা সিং হে তমসে আরো সে বংস উল্টা তকরি তকা চিনি খা সামলম সান জরাও সাই তং আবো সাবাইলা ভাইয়া আরেম বয়া বুসকাংনি ছালো জং যে ফংতো নাংখে বজে চনো বাংলাদেশ নি ভাইনে रो हेम আপনি তুই জং প্রতিবাদ খেনাই আবো প্রতিবাদ বুসকাংনি যে 13 तारिखो अमरपुर चिनि एकदम बिराट धरनि एकटा जों बिखुट रेली खेनाय आबोसे जों प्रस्ताव लालाय दङ आमबो या बुसकानि छालो बदिखे सामनो जों मामथनाय आर जों आबोनो गसलामैया जों चिनि इतिहास मामथनाय जों कि बांलादेशी नाकि त्रिपुरानि जों आबो जों काहमके मामथनाय किन्तु बं बांलादेशीनि उमैमायो बिनि परिचय उमैयो बांलादेशीनि तिनि सुजराते बांलादेशो ब्रानी परम्परा उमे फेमो तिनि सुजराते कालिम बिल दं तको आबदि मानस बांलादेशनि हिन्दी किन्तु जों जुग जुग दं थांनाय राजानि
आदेश राजानी केहा उपाधि उंगे राजानी केहा सिंक्रा उंगे से जोनो बांग्लादेशी है केबा नुति जागा थांसु हा चिनी इतिहास रु दादि चुंकी बांग्लादेशी चुंकी ना त्रिपुरानि बुमपत्र तिनी सुजराते जोनो पीबीटी जो तोरो तिनी सुजराते रियांग बनो केहा रो माने आदिम जाति हिया चिनी आदिम जाति नि जोनो केहा स्नि म 75% ट्राइब ताओ भारत बसर पीबीटी जे किंतु जों बर स्नि दङ चिनी इतिहास नायनाय दे जे रायमा शर्मा जे आरो जागाव दुंबुर खेमा जागाव द्रुम द्रुम मालिक चिनी ब्रो किंतु तुइथे म बायदिनि जागा जागाव आसाम थानाय था बाहाबा मिजोराम थानाय था माक्साइ था किंतु चिनी दफाव परा सिखित आसु उक्रिमयो सुंबै जों आसु हाले मेया मयो किंतु तावनि जुगले जोंखौ सिसा आमो जोंखौ दिखे बांग्लादेशनि फाइने रहे मोले जों कोसेलामया आबनो जों मानिमया आबनो जों टोटली कन्वेन्ट खेव आगामी दिन जों खे थाना आर जों रखानि मुसा आर जों जदि से बांग्लादेशनि के ब्रां प्रमाण थं इनतो आबनो आइनखौ सामचुमो तले के हाके भारत बाय त्रिपुरा राज्य अंतर्भुक्त उमनि परेव भारत बाय त्रिपुरा अंतर्भुक्त उमनि परेव आपो अखनो बांग्लादेश नि पार्वत्य चट्टग्राम आबो जत त्रिपुरानि हा आपो किंतु पुरा आसु तुमयो रियांग तुमयो क्रेले हिमया किंतु सबसे बांके र त्रिपुरा जनो रियांग बा आमबो एक मम्मी चुनो र बांग्लादेशी हिबिदो आमबो आबो बांग्लादेशी हिमरनो नितो आमबो हास्टेन लुकुरनो बनो कोक्स एमपिओ फारि चुनो लगेरि पाइदि जों बसकानि छालो जों माफ्लुनाय बदिमा जों प्रतिबाद माखेनाय जों प्रतिबाद खेया चुपके तहाके आगामी दिनया रियांग या जमत्यानो बांग्लादेशी हिमयो देबन मानो बांग्लादेशी हिमयो हिमया कोनो प्रमाण कै अब शुद्ध क्या दो फानी बाया अब जब टोटली 19 दफा ट्राइब 19 ट्राइब न से बोले बांग्लादेशी हिम सकता है हम स्पो बांग्लादेशी स्पो त्रिपुरावासी अब जों प्रमाण नले मन बंदाव आं बो तिनि मीडिया मा फयो हामबाय हिंगे सर चिनि सोमोंते कायसा दङ लुकरनो किसा सावि खनावदे जे अमो कायसा पार्टी दे नांकेबा संस्था दे अमो कायसा सारि हिंगे ते कायसा जों मिरन खोपनि खानाखा जे बसकांगो रेली कायसा खायजनो हिङै अ रेली बो सालमारियाव खायजनो ते बो थायो अबनो किसा लुकु थानि स्लाइ स्लाइ के सागे बेलाके हमबाय बेलाके हमबाय चिनि कक्थमनाय मीडिया पार्सन रगनो तामनि बाबं का कायसा ता कक संमनि कक आसाइखा अमोकि पार्टी दे बा अमोकि एनजिओ संस्था दे अमो कायसा जों सिविल सोसाइटी अर्थात तिप्रासा कुंथाय भारत नो हनमाखा तामनि हम्बा जे असकांने 8 तारिखनि जे गत नानो दिस्ता बर जों प्रेस मिट आसलायमनि आ प्रेस मिट खासिनि अरति प्रहासनि ताबक जों नायकानि खलायथनाय सिनि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा बकायसा सिनि 33 स्टेट लेवल नि हजाग्रि फेस्टिवल लो थांगै कायसा सिनि बुरु बसंनि हजाग्रि फेस्टिवल लो इनभाइट खायजामा जागा बकायसा खूब हाय पेरि खेमान पे जों कायसा बेलाके जों खाव दुख नांगो खा दुख नांगमनि खाताबो अबनो ब त्रिपुरा हानि कायसा न फांगै बु फांगै सितिनो अमहाय कक साइ दंगै जों बो साबुति रक बुसुबु थाइ रक तिनि बनि कक हाय खलायबि जोंबो नखानानि ते और कुनु फान बाद दाकरि सराय सराय अम कारण नों जे जागाव अमहाय कक सावो नों कोनो निनि इतिहास फुनुग रमानाय दे रियां समाजनि बर रक बांग्लादेशनि फायु नै निनि लाइबु मदे तं ब बिसिबो बर बांग्लादेश तं बो स्टेट नि होयते के बर फाइखा बो कान्ट्री नि सिमी बर और त्रिपुरा हाव फाइखा निनि जे कग तो उसुम तो कगले जदि ससि निनि थिय सय सय प्रूफ दं खांके बांग्लादेश नि नै ओरियां नि बसंग र त्रिपुरा सार जोंनो दाग दाखे उ लाइबु बानो फुनुक बारनाय नों दाग दाखे लाइबु मा फुनुक बायंके अमानि जवाब जों सानाय फतेबो अमा उसुक बैथाया तिनि प्रेस मिट नों रियां बुरु बसंनि नों बुमुं खुमानि अमा रियां बुरु बसंनो नों बुमुं खुमानिया तिप्रासानो नों बुमुं खुमानिसि बांग्लादेशी हिन तिप्रासानो नों बुमुं खुमानि जमा सुदु नों ताबो बुमुं नामानि बागै अमो कायसानि दफानि बुमुं नों खसाइनाखा किन्तु अमो कायसा बुमुं खसामानिया नों सारा 19 ता दफा तिप्रासा कुंथाय बारा तमानो नों परिष्कार नों खाजाक बांग्लादेशीनि हिनै किन्तु नों और जागा बर खरकसानि बुमुं कायसा दफानि बुमुं नामानि बेलाइखे सालिया नों अमनि जवाब मारनाय अमनि रिप्लाय मारफिनाय रया हंके बुसकांनि इदानी 8 नि 3 बोसोर 11 तारिख नों कक सामाहाय सासा सालनि बिसि रिप्लाय रे हंके उ त्रिपुरा हा तमां नायदि नों अमनि सय सय लाइव माति खलायदि ब राजानि सिमी ओ बुरु बसंग रक फाइ फाइ ब राजानि सिमी देबरमा बसंग बर जागा बुतं ब राजानि सिमी रायकसा रायको सं खावै फाइ बनि स्टेटमेन्ट नों मारनाय
royang ke tirpura hasung sarai ronai no o niro pode pot thaka hangke blene kono noromponthi are sorry kono soromponthia जों मबाइल कायसा तुइ media फाइका हंके blene जोंनो soromponthi होनो कायसा कलम तुइ कक साका हंके जोंनो soromponthi होनो ugroponthi होनो नों ताबो कक साइथा माके नोंखौ उग्रवादीनि एजेन्डा रे दे हा न बस साहस बाय नर बुरु बसनो तुइ नों बांलादेशनि फाइ कक सामाखाबा नों से एजेन्डा उग्रपन्थी जात बांलादेशी जात न माने कक फिरौनाय हंके निनु मन्त्री निनु सियार तंगलाक आगामी नेक्स्ट 2029 नायगेरानो निनु चेयर भाइ केतों जों मासिनो मन्त्री खाबले जोंनो तुइबिसिनो मन्त्री खाबले जनगणनो तुइबिसि दानो नोंता अरा बुरु बसनो फाइ नोंता बारो हठात के नो अब नाइतु तंफाइ केबले बांलादेशी नोंसो आसल बांलादेशी ब्ले हा निनु सयतानि सामुं थागि काहामाके आया कामनि जवाब रनाय 19 दफा तिप्रा सातंनाय दं सिरि सिरि आतक तंलाक ते अमनि बिखु मिसिल खालायनाय जों जले मुं पान्दा फुनुनाय बसकां 13 तारिखनि अमरपुर आदि ब्लक नि बिसिङाव आफ्रो तमा खालायनाय खालायदि जों काहामाके स्टेप नाय दङ अमनि जवाब रनाय होनै मा सविनायदि आं कयनाय नों अमनो रिप्लाय रय हंखाय अमनो तेबो कुसुगो सबनाय ताबक जे अरो चिनि डॉक्टर मानिक साहा जे कक साइथामनि अरो चिनि रियां दफानि बरक रकनो बांलादेशनि फाइ मनिनो मन सुदु जों रियां हनि खसायनाय ओइ जों समग्र चिनि 19 दफा तमनि अम जोंनो न हु हनै जों हनि सिमा हनै जों ताबक अरो रियां सिमिबो मुं खुजाया तिप्रासानो मानि छबो आइनि बाङै अमनो जों बिखुब खालायनानै बाङै आं जत 19 दफानि बरक रकनो आं कयनाय आनि माफा आनि ताखौ बुकुब संनो बायदि बुसकांनि 13 तारिखनि जे बिखुब मिसिल प्रतिबाद मिसिल आरो जागोन ओ मिसिल चिनि माफा ताखौ बुकुब संनाय रक चिनि अमरपुर टाउन बिसिङो जों कायसा रेली खालायनानै थां दङ ओ रेलीआव जतनो फाइ मानजा फाइबाय जादि होनै आं जत माफा आनि ताखौ बुकुब आनि कुसुरकनो आं कक थाइजाथायनि कसारो गावनि बिसिंतै आं खानानै मुसुगो नि जोंबो इनभल्व नायनै जोंबो फायनाय होनै अमसों सिरिं दंला होनै जों बुकि आं खानानै मुसु हायनो बाङै आं कयनाय फाइबाय जादि 13 तारिखनि